हेल' दिनै बैसागु बोथोरनि मोनाबिलिनि समाव अननाय आरो खुलुमनायखौ बयबो नाजावग्रोदो। बिनि गेजेरावनो आं फंनैसो बुंलांनो नाजानायाव माबा मोनसे गोरोन्थि आरो भुल जायोबा खेमा होननानै निमाहा बिग्रोनाय थाबाय। नैथि बैसागु फांसनखौ फालिनायजों लोगोसे जोंनि डिमान्ड बड'लेण्ड हाउस मोनसे गेस्ट हाउसनि थाखाय हाग्रामा सारनिसिम डिमान्ड खालामदोंमोन, नाथाय बिथाङा माबा मोनसे जाहोननि थाखाय फैनो हायासै। थेवब्लाबो जोंजों लोगोसे सानैसो आलासि नुजाफैनायजों लोगोसे जोंनि मानव गेदेर सारमोनखौबो माबा मोनसे गोरोन्थि जायोबा आं खेमा बिनाय थाबाय। जोंनि MBSनो बड'लेण्ड हाउस बा गेस्ट हाउस बिनि थाखायनो नांगौ। जों गासैबो बर'फ्रा एसेबां थाखा फैसा गोनां नङा, रां रुफा गोनां नङा, गोरिब गुन्द्रा। बेनिखायनो जोंनो दिन हाजिरा मावनानै जानो थाखायबो जोंनि आसामाव फेक्ट्रि एबा कम्पानि इन्डास्ट्रियेल एरिया गैया। जों गासै बेयाव जेसेखिनि बर' नुदों बेखिनि बर'आ आसामाव थांजोबाबो, न'आव थांजोबाबो जोंहा मावना जानो थाखाय खामानि गैया। बेनिखायनो जों बाहेरायाव फैनानै मालायनि सिङाव इन्डास्ट्रियेल एरियायाव खामानि मावनानै थाफैनो गोनां जादों आरो जों बिदिनो न'खरखौ सालायो। बिनि गेजेराव जोंहा गोबां प्रब्लेम जायो। मालाबा खामानि मावनो फैनायाव सोरबा ट्रेनाव फैनायाव माबा मोनसे उसुबिदा जाबोयो, माबा मोनसे खैफोदाव गोलैयो। मालाबा लामा ससेयाव थाबायनायाव माबा मोनसे प्रब्लेम जायो। मालाबा सोरबा लोमजाना साजानानै खामानि मावनो फैनाया थाखा फैसा गैयालासिनो गोलैना थायो। मालाबा बिदिनो सोरनिबा जिउबो गोमालाङो। बे समाव जोंखौ नायसग्रा, रावबो अनसायग्रा रावबो गैया। बेनिखायनो जों मोनसे थांखि दानानै सारमोना जोंखौ लिंथुमनानै मोनसे बेबायदि प्रब्लेमखौ नुनानै दिनै मुम्बाइ बड' ससाइटिखौ दानानै लाबाय। बेनिखायनो हाग्रामा सारा जोंनो बे गेस्ट हाउसखौ होनानै जोंनि बे प्रब्लेमफोरा सल्भ जानायनि थाखाय जोंनो बे सुबिदाखौ खालामबा गोबां बयनिबो गोजोनथाव बाथ्रा आरो बयनिबो सुबिदा जागौमोन आरो। दिनै सारा खोथा होलांनायनि खोथा दंमोन, गेस्ट हाउसआ माला जागोन, बबे जायगायाव होगोन। खनसे नङा, खननै नङा, खनथामहालागैबो हाबो नायबाय, नायफैबायबो, लेकिन क्लियार खोथाखौ दिनैसिम जोंनो बुङाखै। होगोन बुंगोन बानायगोन होननानै खोथा होयो, लेकिन दिनैसिम मोजां नुजाथि फैयाखैबा गावनि खुगाजोंबो बुङाखै। बेनिखायनो आसा दंमोन साननै सानथामनिफ्राय जों गामियाव हाबा हुखा जानो लिंनाय बायदि जोंनि खामानि मावनो थाफैनाय बर'फोरनि न'खर न'खर थांनानै जों सानै साथाम, बुंनो थाङोबा जोंहा अजय दैमारि बिथाङा बहुत खस्थ' खालामदों। बिनि उन आरो जोंहा बिकेल, लोगोसे नमल, गोबां सुबुंखौ दिनै सारनि आसायाव लिंनानै लाना फैदोंमोन कि जों बे खोथाखौ दिनै सारनि खुगानिफ्राय खोनासंगोन। लेकिन सारा फैनो हायासै। थेवब्लाबो जोंनि बैसागु फांसनखौ गाजा गोमजायै बारहरबाय। आलासिफोरखौबो जिखिनि जों हायो बेखिनिजों जों बावनानै मान होबाय, बा आलासि महरै जों गोसो गोथारै बिथांमोनखौ मान होबाय। बेखिनियावनो सारमोनाबो गोसोखौ गोजोननाय लानानै जाहाथे जोंनि प्रब्लेमफोरा सल्भ जालांनायनि थाखाय जोंनो जि नांगौ बे डिमान्डनि खोन्थाखौ जाहाथे जाय हाग्रामा सारा फैनो हायासै बै सारनिसिम बे खौरांखौ दैथायहरनानै इयुनाव जेरैखि जाया मानो थाबैनो जोंनो बे गेस्ट हाउसखौ होनो थाखाय फोरमायहैथोंसै, बेखौ आं गुरै खावलायनो थाबाय। लोगोसे जोंहा बे प्लेटफर्मखौ बेनिखायनो नांगौ, खामानि मावनो फैनो थाफैनायफोरनि थाखाय बेखिनि प्रब्लेम। आरो मोनसे बेबो गोसो जायो जेला जोंहा मागो दमासि जेरै बैसागु कालचार प्रग्राम बेफोरखौ खुंनो लुगैयो जों, जाहाथे बे समाव हरखाब न'आव थांनानै गामियाव फालिहैनो हाया। बेनिखायनो जोंनि गेस्ट हाउसआ थायोब्ला जोंनि हारिनि हारिमुखौ देखायलांनो थाखाय जोंहा इजि जायो। दिनै जोंहा बे हलखौ लानायाव थाइसे थाइनै रां जों मोनाखै, गोबां रां खरसा खालामनानै लानो गोनां जादों। जुदि जोंहा गेस्ट हाउस थायोमोनब्ला बेखिनि रांखौ खरसा खालामनो दरकार गैयामोन। बेनिखायनो बेफोर सुबिदानि थाखाय आरो जोंनि